Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. जों लोगोफोर ज'नो 1 एप्रिलावनो रङियायावहाय थांदोंमोन बैसागुनि एसे गाननाय जोमनाय लायनो होननानै बांद्राय इसेबां नङा एसे एनै बेखौनो आं भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनोसै जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो स' चलो जोंजों लोगोसे रङियायाव फैफादो एसे देखायनोसै अखा हादोंमोन नामा हायाखै माने गुंग्रुं गांग्रां एसे थाइफ्रियो आरो बन्द जायो मेकआप लालायदों हो 200 नि मेकआप फैसा होनानै रङिया मोनफैबाय रङिया मोनफैबाय नैथिं गैला सानैयाबो जोंजों फैफाबाय उदालगुरियाव गाखोबाय इसोरो रङिया स्टेशनाव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैबाय जोंहा ओमफ्राय दायो जोङो रङिया टाउनाव थांनोसै न' रङिया स्टेशननिफ्राय रङिया टाउनाव थांसै फैनो होननानै दिनै सफैमारबाय बैसागुनि दख'ना लांनो रङियायाव गलिया मोजां न' साफा हाथाय जायो दिनै गैया मन्दिर दां आंहा आर'नाइ लाबाय नै रेगे रेगा सोदों मेम मा लाखो आर'नाइ लाबाय बरिया नुखादों बे चित्रा मेमनि ना एखे लादों नामा कालारखौ आंना नै बिदि बाबानि बेयो आंनि बेबो आंनि आंनिलायबावसो बेथिं आगैया मा लाखो आर'नाइ नायानो दख'ना गोजा रावनाबो केस गैया नै जोंना ओमफ्राय सब गुगल पे खालामगासिनो बेंबाय जों दायो बेलेग मोनसे दखानावहाय फैलायबाय बाजै फेशन स्ट'र ना माबा मोनसे दखाननि नामा बिदिमोन आरो आं बारा गोसोआव गैला ओमफ्राय नै बे गांसे वाइट कालारनिखौहाय नुफैलायबाय बेयावहाय गेजेरावहाय मा होनगोन बेखौ मेगन एरदेरनाय ना मा होनगोन गेजेरावहाय बेखौ बिराद मोजां मोनदों आरोना बेखायनो फसायनानै आङो बेबायदि एखे कालारखौनो गांनै लाबावबाय आरोना बिराद गिदिर हलसेल दखान आरोना बेयो ओमफ्राय एसे मिलाय हरदों आरो जोंनो दख'ना शपिं मलाव मोनफैलायबाय जोङो 99 आंनो माबासो नांगौ प्लाज'सो नांगौ ड्रेस नायगासिनो शपिं मलाव आंनो प्लेन नांगौमोन प्लाज' खाना आ गया खारला मा जाबावगोन न'आव मोनफैनानै आङो नै बिदि बिसनायाव बना लानानै नायबाय आरोना मा लाबोखो मा लाबोआखै आर'नाइखौनो खैथाबा लाबोबाय आङो मोजां मोननानै बे वाइट कालारनिखौनो गांनै लाबोबाय ओमफ्राय बे गेजेरनिया बियो बाबानि थाखाय लाबोदों आङो ओमफ्राय बे दख'नाया आंनि बिमानो होननानैसो नायदोंमोन नाथाय बिमानो येल्ल' कालार नांलानो ओमफ्राय आङो मालाय गाव बायना लागोन होननानै लाबोआसै आरो बे ब्लाउसआ बिमानि गोजा सामार सिजोनावहाय बिराद ब्लाउस नांगौ जायो नालाय बिसोरना न'आव ब्लाउस दख'ना गाननाय जायो नालाय बेखायनो आरोना ओमफ्राय बे आर'नाइया 400 लाबाय गेजेरावहाय बेलेग कालारनि दं आरोना मेगन ना मा होनगोन बेखौहाय लास्ट इयारावहाय 350आवनो मोनबोदोंमोन नाथाय एबारावहाय हरासै मानो मिथिला 400 लाखिबाय आरोना ओमफ्राय बे रेड कालारनिया गेजेरावहाय गुफुरल' आरोना मेगना एसे गोगोमसिन आरो दै बे रेड कालारा मोजां मोननानै लाबोबाय आङो माबायदि नुखोथाय आंनि मेगना मोजां नुनायखाय आं लाबाय आरोना बेखौबो 400 लाबाय ओमफ्राय बेयो बे पार्पल कालारनिया बेयो 250 जोंनियाव बेखौ 350 बियो आरोना ओमफ्राय आङो बेयावहाय 250आव मोननायखाय गांनै लाबोबाय आरो ओमफ्राय बे वाइट कालारा सेम दहायनिजोंनो बेबो 400 ओमफ्राय बियो आं बेखौहाय रेयाननो थाखाय लाबोबाय रेयाननि थाखाय एजनि जिखौ बेनि एजनि मोनाखैमोन जि गोबाव नायगिरनानै मोनसे मोनबाय आरोना बेखौहाय लाबाय ओमफ्राय बियो बाबानि थाखाय लाबोदों आं बेखौहाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामबाय